नै थानांबाय बियो थाला जाबायबो Good morning everyone, welcome back to our channel. Deba, good morning dire. Nei, खोमसि-खोमसियावनो सिखारलायबाय जोंहा दुत्त'आ. खोमसि-खोमसियावनो सिखारनानै मामिखौ डिस्टार्ब खालामलायबाय. मा मानदों आबा? मा मानदों? लोगोफोर दिनै सानसे मा खालामो मा खालामा नोंथांमोनजों शेयार खालामसैलाय. नायना होसाबदोलाय बरिंबाबो. भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर. आयु आयु नुबाय हनै आथिंखौनो गाहायाव दोनखाया मालाबाबो सिखारबाथाय बिसिनायाव दोनबाथाय खालि गोजौआव हनै नै बिनि आसि बिमाखौ देखायनो आं लोगो नै इदि आथिङाव गाराय खालामना लाबाय बियो आथिं दलद थायाना बेहा बिथिनाथ' जा गिदिरखा नै दुस्थुआनो बाराथार आथिं नुवाखै दलदखौनो थाया माबायदि बे आथिंजों बे गानानै बेबायदि खालामनानै लाबाय सोर बेलाय सोर बे आयौ आले आयौ सोर बियो उदै गेन्दाथा उदै गेन्दा जाबायानो लोगोफोर जाहा सासेया हनै गेम नायै जागासिनो जाखांसैयानो जाखांना दसे बाजाराव थांसै ओंखारनोसै आं लोगोफोर अग्रन दख'ना गाननानैसो थांगोन आङो अग्रन दख'ना रुमाबो नै मेसि जानानै दङलाय स' लोगोफोर आं ओंखारना लानोसै दायो जल्दि Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Much later. नै थांबाय थानोसै लोगोफोर ओरैबायदि तारातारि गथ' थाबाथाय आयौ जास्राया आरो नै सासेया बिबैजों गस्लायानो मैलालासो ओइ खाथिनि बाजाराव जायोलै ना बाना सासे हिर'आ गारि सलायगासिनो गिदिर हिर' फिसा हिर' बाबा मेगना थावखौनो फुननो मोनासै आहा फिसालाखौ नै जोंनिथिंबो जावबाय जोंनि साइडजोंबो लामाया मेंगुजोब्बाय लोगोफोर एकदम फिसालानो ड्रेस लायब्रबनानै गानहोबाय आरोना लेथ्राखाय मारैबा मोननानै र' देखायनि हिर' बेलेग गानबाय नै सेंग्रा गिदिरनि नावलाय आबा ओइ खब्ला नाब्ला हाब्लां अमा मेजेमनो गोजा गानहोबाय दानिया आयौ मिनि हरदों गोजा गानहोबाय दानिया गोजानो नावलाय गारि सलायनायाव नायनो मा होनथिंलाय आरो रायनायल'खा दाय जोंहा रायोल' आंखौ नावलाय खेबसे गजब बेइज्जती है थांगासिनो नै दानो मोनहैगोन दसेनो मोनहैगोन माखौ एसेबां नाहरखो उदै बेरदांदां मोनफैबाय हनै मालाय सादोर बुद्रुलांदों नुबाय ससे नै बजार मोनफैबाय जोंहा हाथियावबायसो सासेया माबा माबि गोथाव मोदोमनानै आबा ओइ गस्ला गिदिर गाननानै माथो बाबायालाय दाबो सफैला आइदै ओइ आबा मानो खेबदों आइदै न'आव सावना लाबोनायदां ना इयो पबा जानो लानो इमान गोराखौनो होयो दे बारा नाङालै आधा केजिल' हर आधा केजि बिसोर मोननायानो जागोनदां मबेमोन दहायनिया बा बिलाइयानो जामफ्राव दे माहाय बारा हरदो मा लागोन आरोलाय प्लास्टिकबो हरला 10 थाखा खुस्रा हरदोंमोन इमान पसासा हरदोंमोन बेसां हो 30 आयौ दाखालि 20 थाखायावनो मोनदों माथो पियास दंखायोलै नैबे दा 30 थाखानो दे लानोसै खमायाव 25 आवबो हरदों माथो केजि लम 25 टकाल' हब women দে পইচাটো দিব নালাগে দে फिसा फिसाला सायाव
tuh wanlo ori guguni जानोसै आंहा आंनि फेभरेट ओइ मा जानो ओइ मा जानोलै आयु रागा 1 hour later. नै थांफिनसै जोंहा बाजारा जाबाय मैगं एसे लाबाय थांसै बाबाया अमा बेदर आधा केजि हरबाय थास' केलिजों संना होनोसै आबा गलम मोनबाय सना खुहैनोसै आबा थान्दा जालायनोसै थांनोसै नै न'आव थांसै संनोसै खावनोसै नायलांबाय थादोलाय नोंथांमोना आयु खावलाया गोजा गोजा जालायना माने आहा आबाया खायख्लाबना होदों न'आव थांसै ना आबा न'आव थांसै जोंहा दै खायख्लाबजोब्बाय नै लोगोफोर आइदै माने इसां खायख्लाबदों आबा आइदै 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 नायनानै आइदै आलु जोब्बाय गोदोनिया आबा माखौ बोराबदो आबा साना मोनहैसिगोन आयै फिसालाय गोलोमबाय A few moments later. लामायावनो ओंखारनांबाय लोगोफोर नै जावथेबाय गारि लांजाला नै लामाया बेसेबा गोथौ जावबाय माला खोगोन दाना नै बेयावनो ओंखारनांबाय ओइ न' फैदो बेलेगावसो दोनहैनांसिगोन लामायानो जावथेजोब्बाय नै गारियानो सोजाला आयु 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 जोला बारान्दायाव ओइ कक' दुथ' न' नेदोंना नेयाखै नोङो सिखाव फैनो होआखै दा नोङो हा बिदिनो नेबाय था दै बारान्दायावनो दुथ' दाहाय बेदर होगोन आं नोंसिनो बेदरजों खामदो दे न' मोनफैबासो सान्ति मोनो बायला जिला न'बाबो न'आवसो आराम मोनो फ्रिदम दरजा खुलिनोसै दानिया लोगोफोर जोंहा मोनसे घटना जाबाय बिमा फिसा माने नै बारान्दायावसो न' गैजायै हेन जिरायनानै दङ आरोना बे जोंहानि न'नि थालानि साबिखौनो माने बाजाराव गहोबोबाय आङो देखा आपने लापरवाही का नतीजा है माहा गारफ्लांखो ओमफ्राय दा ओरैनो जिरायनानै दं नै मैगं थाइगं बारान्दायावनो दङ आरो मामायाबो गावस्रानि रुमनिखौ जोंनि न' सिङावसो सोना दोनबायनो दानाबा खुलिनो हाला एक्सट्रा बेलेग साबि दंबावोमोननो मोनसे ओमफ्राय दा बाबायासो फैगासिनो आरोना थालाखौ देखावनांसिगोन बिराद जारला नै नेगासिनो फिसालायाबो उन्दुबाय सफैनायावनो दसे जिरायना नेबाय थानोसै दा Meanwhile. नै देखानांबाय थालाखौ जाबायबो गोरासो बियो आखायाव मारिबा बेदरजों ओमफ्राय ब्रकलि गाजर मटर जों भाजि एवनोसै आं नै थास' खिलिखौ जाथ'लानो आरोना दहाय थास' खिलिखौ संगोन होनदोंमोन नालाय ओमफ्राय गाबोनसो जासिगोन नै दायो संनोसै आं थाव होबाय थावखौ एसेल' होबाय अमा बेदरा मेजेम गोनांथारना थ' लोगोफोर संबाय थानोसै मोनसे खुरां दोहैयो माबा साबि गोमादों होननाया गारियावनो दोङोमोन आरोना ओमफ्राय नागिरनानै मोनफिनबाय थालाखौ देखावनो गबाय आरो लाक्कि स' लोगोफोर आं संबाय थानोसै नै दै होनोसै आंहा मेजेम ओंखारबाय थावखौ एसेल' होनाय आं नै मेजेम ओंखारबाय नै लोगोफोर टेस्टि जासिगोन टेस्टि हालदै गोथावआखै होनोसै दायो नै दासो हालदै होदों मेजेम ओंखारसोबाय दै होनोसै एवखांद्रायाखै जामाखैनो नै बेदरानो गुफुरसो बे मेजेमा माबा जाया गोजा जाया बारा हालदै नाङालै गुफुर मेजेमाव दै एसे होनोसै नै बेदरखौ फोमोननोसै एसे बेनिफ्रायसो मैगंखौ होनानै गोरान एवनोसै टेस्टि वाव हेल्दी यामी टेस्टि जाबाय ब्रकलिया माहाय गोथांबाबो जाजायो मोनबाय रुइबाय सोमनानैसो जानोसै आं गुदुंथार ओइ सोमखावना जानोसै दै गुसु गुदुंनि गुसु सोमबाबो गुदुंस्रा लोगोफोर आयौ नै ओंख्रिया खुरैयाव लाबाय वाव हेल्दी ग्रीन सब्जी बरिया टेस्टी लागছে ओंखामाबो माउन्टेनसो माउन्टेन बिफा खुरना जादो आदा फिसाला सिखारबाथाय जारला जागोन गाबोन खुरना जादो
JCB लामा माबानायखौ एसे बारायहोनो होननानै नायदोंमोन आं नेस्लाबासै फिसालाया सिखारबाय दा लोमजाबाय थादों आंहा खर'बो लोबनांगौ दुगैनांगौबो आं मा जागोन बिदिनो tasty tasty 매점 단점 매점 not tao 매점 không có lấy chỗ đang này cái đó nó có đánh răng hả dùng này xuống đó em hát xuống đất mẹ không biết cái là rộng lắm nữa 2,000 years later. Good evening everyone नै भिडिअखौनो खालामनो मोनासै लोगोफोर जाखांनानै ओइ फिसालाया लोमजाना होबायना बेजोंनो थानांबाय दुगैबाय लोबबाय बेखौनो लाबाय थानांबाय आरो एसे खेंफायबाय थानायखाय रावजोंबो थायासै दाबो मोदोमानो गुदुं मानसियानो बिराद उन्दुबाय मानो लोमजाबाय थाखो बोथोर सोलायबायना खेबसेनो गरम बोथोर हाबबाय ओंखायनो बिराद लोमजासावदों गथ'फोर गिदिरफोराबो गगा मोननाय लोमजानाय मा बुंनो आरो भिडिअखौनो बनायनो मोनस्रायासै आङो होमब्लाबो नायसाबदो नोंथांमोना लोगोफोरा भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नोसै फिसालाखौ लानांसिगोन रावजोंबो थानो नागिराखै आरो लोमजानायखाय बिमाजोंल' थादों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ समाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक्स फर वाचिं